लोगोफोर दायो माने दै होफैदों आरोना जोंनि रुमाव नै केनाव फाग्लासै बिराद केनानो मोनदां खोमा नैनाव सोदों आरो गारियाबो नाय देन्जारसो होननांगोन जापाननिफ्राय मोनफैनाय बायदिसो मोनदों आङो फाग्लासो मोजां नायब्रा गोरलै फाग्ला गारियाखि बेबायदि जायो ट्रेक्टरा एफा फिसानो फाग्लासो एफा गायनायलाय र' आं बेखायनो र' फाग्ला एफा गाहाय ट्रेक्टर जायो मालाय गोजौसो जायो ट्रेक्टरा एकदम थाबायनानै सालायनो हागोन आरो ना बेखौ फाग्लासो दै लाबोयो लोगोफोर नैबे केन मोनसे आरो नैबे केन मोनसे बेजों मोननै बेजों मोनथाम केन मोनथाम नायदो गारि आरो फिसा बिराद फाग्ला सैमासो बांसिन खारबाय बायदि मोनदां बिराद बरियालै लोगोफोर आंबो बेबायदिखौनो लानांसिगोन बायदि मोनबाय सिगांनिफ्राय नायलाय नै एफा फिसा बिनो केन मोनथाम लाबोनो हायो सिलिन्डार पाइपआ बहा थायो लोगोफोर नायलां आं बेखायनो नै नैबावसो दङ सिलिन्डार पाइपआ नै फाग्ला सिगाङाव सायो सिलिन्डार पाइपआ मेगनाबो देन्जारखा स्क्रुद्राइभार लादों आङो बेगा देन्जार नै बेफोरखौ हमनो हायो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो हायाखै आरो नेक्स्ट टाइमाव भिडिअ मोनगोन